आं टिप्रमथाव जयनरफाय माने कखहाय आं कोनो मंसानि ना रां ना पैसा ना कोनो किच्छु हबनि यासिया आं एकमात्र आं बबागरना आं साजागौ बबागर आं साजाखा ताहिके जों जीवन बासिना नांनाय सिनि जीवन सिनि एडिसि एडिसिनि मिनिके सिनि कुन करै जों रायजन लानाय सामाया देशनो लानाय सामाया सिगा एडिसि जखन माननाय सिनि रक्षा अंनाय सिनि जीवन है एडिसि आसाम कगानि दादा नों दिनै तामनि बागय तामानो खाफुरजा गय तिप्रा मथाने बानार ओमफ्राय माने नमस्कार गौरना आंखाय तो आंगा गितो आंचलिक खाय दंसिका एंखाय आंगा गिबा आंचलिक खायो एंखाय जखनते 2018 गो बीजेपी सरकार जलपालटायनि पालटाय जाखांखाय 2019 नि जरखाय हाबखां बीजेपी दो जयनिं खायगा तारपरे के आं बुट प्रेसिडेंट मानजाक 2019 হইতে প্রায় 2025 জোড়া आं बुट प्रेसिडेंट मानमानि পরেও आं आंनि जनसाधारण आं खुदुं बुंसा बांनाबो कोनो अधिकार करै बा तकसमासरनाबो कोनो अधिकार करै आं एकदम दाम बरो जागलिया एंगाय तार मध्य आनि परिवार बो एमन असुस्थ बोलते तबने 9-10 मासे चलै दंगो एंगाय तावबो असुस्थ प्लेस सुस्थ अंचगिया एंगाय आं अरो बीजेपी तंगथैनो अंगदियो ताइंगा मन्दल बां एप्लिकेशन खायनाय जाक तागबो कोनो साफैल माइया एबन बगे आं बुबाग्रा नबो हामजाका एंगे एमने तो आं जाव आंचलिक खायो एंगे तागबो आं आंचलिक थांचिनाय नै बुबाग्रा हामजागै फायखाप्लां दिनै बुंखाय दारा आंनि बुं पदमान तिप्रा बोसकांनि चंबारि तो 12 तारिखआव फाइट दङ बोसकांगो गे आमनि बिसिङो जे दल बदल याकारे फेमिलि बिसिङो तिनिबो दिनै कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङनो बुबगरानो खाफुर जागय जे तिप्रमथाव जयनिं खायगा आबनो तयै नों तामो सानाय दिनै जागा जयनिं खायनाय बरकनो बेलायखे हामबाय मारियो तामनि हिंखाय बर कतर पार्टीओ तंबाय मानिनो कतर पार्टीओ तंगै बाहायके चिकन पार्टी रक थंजागै दं स्पेशली तिप्राओ नायनाय दि कतर पार्टी रक बाहायके तिप्रा सानो थंखा बाहायके बरक चेर कतरा आसुगै बाहायके चिनि कामी तंनाय तिप्रा सारकनो थंखा बुडो सिमी मुइतो मानजागै बाहायके फेम लगै बाहायके सिस्टेमो बरक डिस्क्रिमिनेट खायै बाहायके सकलगै तंना नायखा आबो नाहारै दिनै तो ताबुकनि जेनेरेशन जतनो सिजाक जतनो नुकजाक काहाम हामिया जतनो साइमनो आमबागै बुवाग्रानो लगेरना फायै बरक दिनै जे स्टेप नामानि आइडियोलॉजी नो चाजागै अ बुसकांनि चंबारि नो नाहारै बरक फानजे रे माने अब अनेक कायसा कतर बोल्ड स्टेप बरक नुबागै आमबागै बरक ना खाबाय लामसबै पाइपलाय हामबाय याफोर कयबो तारनि कय फेमिलि बो अर दिनै फायगा 5 फेमिलि नि 15 भोटार जों गोबांखे बारै सागला 5 फेमिलि इंखाय जों 50 फेमिलि रखिन सागला 5 फेमिलि फायगा बरकनो जों खाबाय खबाय 5 फेमिलि न चिन बागै चिन तिप्रासानि बागै हामख्लायनि बागै बरक फायमानि 5 फेमिलि न 5000 फेमिलि नि समान चिन बागै